everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोबोद गोलाव गैपनि उनाव आं दिनैसो ब्लग लाबोलायबाय आरोना। First of all, I'm extremely sorry for being inactive for so long. आङो ना Instagramआव एक्टिभमोन ना YouTubeआव एक्टिभमोन। Especially like YouTubeआवथ' माने proper gap आरोना, like जेबो post खालामनो हाखायाखै, vlogआनो जा shortsआनो जा जेबो होनाय जायाखैमोन। मास मोनसेनि बारदों। I'm extremely sorry. आङो reasonखौबो खोन्थानोसै मानो बिदि जादोंमोन। ओमफ्राय आरो लोगोसे Instagramआव एसे एनै जा post like ओरैनो रीलफोर share खालामनाय बेफोरल' जागासिनोमोन। ओमफ्राय आङो फेसबुकआव एक्टिभमोन आरोना। एक्टिभ माने लाइक जा सिगांनि फट'स भिडिअसफोर लानाय दंमोन बेफोरखौनो आङो डेलि पोस्ट खालामगासिनोमोन। बेयाव माब्लाबा समाव लाइक साननै सानथाम माने गेप थादोंमोन आरोना। बाट आं सानदों जेनेबा व्लगखौ बानायगोन होननानै, बाट अगेन जेब्ला आङो कन्टिनिउ खालामनो होननानै सानो अब्ला माने टाइमफोरखौनो मेनेज खालामनो हाया आरोना। सो इनएक्टिभ जानायनि रिजोना बेनो जाहैबाय जे फ्लाइंआ जोबोद हेक्टिक जादों आंना बे मान्थआव स्पेशली। लाइक कन्टिनिउसलि 6 days फ्लाइ खालामनायनि उनाव आङो सानसे अफ मोनदों, लाइक मैया अफ मोनदोंमोन। स' मैयाथ' आं माने सानसेयाव उन्दुखाबाय, सोरबाफोर फन खालामबाबो मोना, सोरबाफोर नक खालामबाबो मोना, माने इभेन गार्बेज लांग्रा ना जाय कुरा लांनो फैयो बेबो माने दरजायाव दां बुयो, बाट स्टिल माने ओरैबायदि उन्दुलाङो आं पात्ता मोना आरोना जे सोरबाया फैदों बा दरजा नक खालामगासिनो होननानै। बिकज आंना बे फ्लेटनिया कल बेला हामा जानानै दङ, गोबावानो जाबाय आरो आं फाहामखायाखैबो बिकज जेबो खामानियानो गैखाया आंहा बे कल बेलजों, रावबो फैयाबो नालाय। स' आंनो जेबो गोनांथिबो गैया। ओमफ्राय आरो ब्लिंकिट स्विगिनिफ्राय अर्डारफोर सफैबाबो आं माने गाहायसिम थांखायो आरोना गावनो लायनो, बिकज सिकिउरिटि रिजननि थाखाय आङो गावनि फ्लेटखौ रावनोबो दिन्थिनो गोसोबो जाया जे आं बेयाव थायो होननानै। बिकज हारसिं थायो जिहेतु एसे प्रब्लेम जानो हानाय ना उनफोराव, बेखायनो आङो रावजोंबो जेबो शेयारबो खालामा आरो रावबो फैयाबो नालाय, बेखायनो कल बेलखौबो बानायाखै। ओमफ्राय आरो ओरैबायदि उन्दुदों आं मैया सानसेया। ओमफ्राय आरो दिनै सानसेया आंना ब्लेंकमोन आरोना, लाइक फ्लाइट गैया जेबो गैयामोन। ओमफ्राय दिनैनिया मेनटेन जाबाय थेंकफुलि। स' सानबाय आङो दिनै ब्लग बानायस्रानोसै होननानै, बेखायनो आं दिनै बे ब्लगखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय आंना हरनि 8टानिफ्राय स्टेन्ड बाय दङ। पुल आउट जागोन जाया बेखौ आङो गेरेन्टि होनो हाला, बाट जियानो जादोला जाबाबो दिन्थिगोन जायाबाबो दिन्थिगोन आरोना। स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दा आङो दिनै नोंथांमोनजों मोनसे प्रडाक्टनि बागै शेयार खालामनो नागिरदों आरोना। स' बे प्रडाक्टआनो जाहैबाय नै बियो अगार'नि फेशियल हेयर रिमुभार। ओमफ्राय बिनि मडेल नाम्बारानो जाहैबाय FHR1170। स' बियो मोनसे फेशियल हेयर रिमुभार आरोना। ओमफ्राय आङो सिगां माब्लाबाबो माने फेशियल हेयरखौ रिमुभ खालामफेराखै, नाइदार विथ रेजर नाइदार विथ ब्लेड, जेबो बिदि प्रडाक्ट इउज खालामाखै आरोना फेशियल हेयरखौ रिमुभ खालामनो। बाट आं बे प्रडाक्टखौ ट्राइ खालामना नायदों, ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरोना। लाइक जेसांनोखि बुङा मानो जोंनि फेसआव फिसा फिसा माने खोमोन थायो आरोना, फेशियल हेयर जायखौ जोङो बुङो। स' बेखौ रिमुभ खालामबाथाय नोंथांमोना मेकआप जेब्ला खालामोना बिराद स्मुथ, ओमफ्राय आरो ग्ल'यिं जायो आरोना मेकआपफोराबो, ओमफ्राय गावखौनो बिराद साफाबो मोनो। स' बियो अगार'नि फेशियल हेयर रिमुभाराव डबल रटेटिं स्टेनलेस स्टिल ब्लेड दङ आरोना। लोगोसे बेयाव 1 yearनि वारेन्टिबो होनाय दङ। ओमफ्राय बेखौ नोंथांमोना चार्ज खालामनानै इउज खालामनो हागोन आरोना। स' दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो। स' नै बेजों नोंथांमोना मोनसे मेनुवेलबो मोनफागोन आरोना, इउजार मेनुवेल। बेयाव गासैखौबो लिरनाय दङ इउज खालामनायनि इन्सट्राक्सनफोरखौ नै। ओमफ्राय लोगोसे नै बे मोनसे पाउचखौ मोनफागोन आरोना केरि खालामनो थाखाय। पोर्टेबल नालाय जेरावनोखि थाङा माने इजिलि केरि खालामनो हागोन। ओमफ्राय नै बे केबलखौबो होनाय जादों, बे टाइप C केबल आरोना नै। ओमफ्राय बेनो जाहैबाय बेनि मेन प्रडाक्टआ आरोना। ओमफ्राय लोगोसे मोनसे फिसा ब्राश होदों स' देट नोंथांमोना शेभ खालामखांनायनि उनाव जा फेशियल हेयरा बिनि सिङाव जमा जायोना बेखौ एरख'नानै दिहुननो हागोन आरोना। केप दङ। ओमफ्राय नै नायदो, ओमफ्राय बिनि उनखिजा नै बेयाव चार्ज खालामनो थाखाय डाटा केबलनि नै बेयाव टाइप Cनि नै बेखौ होनाय जादों। ओमफ्राय बिनि सायाव अन अफ खालामग्रा बाटन दङ आरोना नै। बेखौ अन खालामबा नै बेयाव लाइटआ जोङो, ओमफ्राय बेयाव माबाबानो अफ जायो आरोना। ओमफ्राय बेखौ नोंथांमोना नैनिफ्राय बिदि खेवनोबो हागोन आरोना नै। स' बेयावनो बिनि जा फेशियल हेयर बेयाव जमा जाजोबो। ओमफ्राय नै बे जा ब्राश होदोंना बिनि हेल्पजोंनो नोंथांमोना बिनि सिङाव जमा जानाय फेशियल हेयरखौ इजिलि रिमुभ खालामनो हागोन आरोना।
So दायो आङो नोंथांमोननो नैबेखौ आंनि फेसआव इउज खालामनानै दिन्थिगोन आरोना ओमफ्राय लोगोसे आं नैबेयाव किवि लादों so that आं नोंथांमोननो मोजाङै एग्जाम्पलखौ दिन्थिनो हायो जे बियो फेशियल हेयारखौ माबोरै रिमुभ खालामो so नोंथांमोना नायबाय थादो so बियो आगार'नि फेशियल हेयार रिमुभारजों नोंथांमोना नोंथांमोननि चिक्सनि फरहेडनि चिननि अपर लिप्सनि बा पीच फोर्सनि गासिबो हेयारफोरखौ रिमुभ खालामनो हागोन आरोना नै नायदो आं नोंथांमोना एग्जाम्पलखौ दिन्थिगासिनो बेसेबां स्मुथलि बिनि जा फेशियल हेयार बे रिमुभ जायो ओमफ्राय नै नायदो आं नैबेयाव किविखौ लाखाबाय किविनि गेजेराव आङो नै मार्कारजों मोनसे लाइन ड्र खालामबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायदो आं नैबे साइडआव आगार'नि फेशियल हेयार रिमुभारखौ इउज खालामगोन आरोना ओमफ्राय बिनि जा खोमोन फिसा फिसा दङ बेफोरखौ गासिखौबो आङो रिमुभ खालामगोन जोबोद इजि बिराद इजिलि रिमुभ जायो बियो नै नायदो नोंथांमोना स्मुथलि रिमुभ खालामजोबना होयो आरोना खोमोनफोरखौ स' बियो जा आगार'नि फेशियल हेयार रिमुभार ना बेखौ लाबाथाय नोंथांमोना न'आवनो इजिलि रिमुभ खालामनो हागोन आरोना फेशियल हेयारफोरखौ स' आङो नोंथांमोननो इउज खालामनानैबो दिन्थिबाय सोरबाफोर जुदि बे प्रडाक्टखौ पारचेज खालामनोब्ला बे प्रडाक्टनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों नोंथांमोना लिंकआव थांनानै इजिलि बे प्रडाक्टखौ पारचेज खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नै वेदारा स्काइआ जि मोजां जानानै दं आरोना क्लियारनो साफा नुलायदों दिनै ओमफ्राय आरो नै बेखौ नुनानै मिनिनाङाथै बाट बे आंनि स्ट'र एरिया खासो आरोना बेयाव आं गासिबो स्पन्सरनि प्रडाक्ट्सफोरखौ स्ट'र खालामजोबो नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोर गासिबो स्पन्सरनि आरोना बै सिंफोरावबो मेल्ला दङ ओमफ्राय बिथिंबो गासिबो प्रडाक्ट्सफोरा दंजोबो गासिबो माने लाइक बांसिनानो बेयाव आगार'नि प्रडाक्ट्सफोरानो दङ स्पन्सरनि ओमफ्राय नैबेखौ आं जोबोद इउजफुल मोनदों बे आगार'नि भाइब्रेसन प्लेट आरोना एक्सारसाइज खालामनो हानाय वार्कआउट खालामनो हानाय नै बियो ओमफ्राय बिनि भिडिअखौबो आं शुट खालामखाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेखौ आंनि चेनेलावनो फुल भिडिअखौ नायहैनो हागोन आरोना चेक आउट खालामनो हागोन आगार'नि भाइब्रेसन प्लेट बियो नै बियो एक्सारसाइज खालामग्रा ओमफ्राय बिदि खालामना दोनदों आं बेयाव स्ट'र खालामनानै दोनजोबदों बिकज लांनो हायाखै न'आव लासै लासै न'आव थांबाथाय लाना थांसिगोन आरोना आङो बाट जेबोखौनो बाहायजाया बेनिफ्राय बास नैबेनि केटलखौल'सो बाहायो ओमफ्राय आरो हेयार ड्रायारखौ बाहायो इलेक्ट्रिक कुकार एन्ड अल बेफोरखौथ' बाहायजायाखैयानो बिदिनो दङ ओमफ्राय दिनै आङो न'खौबो साफा खालामदों आरोना रुमखौ बिराद गोबावनि उनाव मैया सानसेयाव उन्दुबाय दिनै साफा सुफा खालामबाय ओमफ्राय आरो भिडिअ शुट खालामगासिनोमोन नालाय बेखायनो लाइट्सफोरखौबो अन खालामना दोनथ'दों आरोना नै स्पन्सर भिडिअ शुट खालामबाथाय बिदिनो खालामनांगौ जायो ओमफ्राय नै आंना बेडरुमा नै बेयाव आङो थायो आरोना स' बेयाव एकदम शान्ति जेबो हाल्ला हुल्ला गैया बास बै बेलकनिनि दर्जाखौ खेवबाल'सो हाल्ला जायो आरोना नङाबाथ' जेबोखौनो खोनास्राया नै स' बेयो आंनि बेडरुम बेयावनो आङो थायो ओमफ्राय आंना नै किउटि पाइफोरा बेयाव दंजोबो गासिबो चुक्लु मुक्लुफोरा स' गाइस बे ब्लगाथ' माने होम टुर काइन्ड अफसो जाबाय एसे 2000 years later गाइस आं बिराद मोजाङै उन्दुलांदोंमोन आरोना लाइक दो उन्दुलांनाय टाइमावसो लाइक ब्लाउज जाना होबाय स' नै बाहेराव खोमसि दाबो जा गुसु आरामथार बाहेराव नै रावबो सिखाराखै आंल'सो फाग्लि बायदि दा डिउटि खालामनो थांनांसिगोन स' गाइस बे जबना वर्स्ट पार्टआनो बे आरोना लाइक टाइमिंआ जोबोद आलदा स' स्लिप पेटार्ना टटेलि डिस्ट्रय जाजोबो आरोना लाइक दिनै हरनि 8टानिफ्राय माने फुंनि 8टानिफ्राय आंना स्टेन्ड बाय दंमोन फुंनि 9टासिमनि बाट हमखायनो दायो पुल आउट जाबाय ओमफ्राय दायो 4 सामथिं जागासिनो आरोना आं थाबैनो रेडि जानानै थानांसिगोन बिकज केबा सफैगोन दा दसे उनाव ओमफ्राय अलरेडि 8टानिफ्राय स्टेन्ड बाय दंमोन नालाय पुल आउट जागोन खोमा मागोन खोमा बेफोरबायदि होननानै मोजाङै उन्दुलाङा बिकज अभियासलि माइन्ड सेटखौ प्रिपेयार खालामनांगौ वाट इफ फ्लाइटआ मिस जायोबा मायोबा बेफोरबायदि मोनसे साननाय फैयोना बेफोरनि थाखायनो माने मोजाङै उन्दुलाङा आरोना स' जियानो जादोंला दा पुल आउट जाबाय ले बेगनि थाखाय लादाख बेग जास्ट मोननैल' सेक्टर बेनि थाखाय हेपिबो बिकज आंना गाबोनै गुवाहाटि लेअभार दङ स' आइल बि गोइं फर अ गुवाहाटि लेअभार टुमर'
And then बे फ्लाइटखौ मिस खालामनो गोसो गैया आंहा गुवाहाटि लेअभारखौ though it's very short layover just 13 hours नि but still दायो आङो मेकअप खालामना लाग्रोनोसै Guys, I'm finally ready for the flight. Lights फोरखौबो off खालामजोब्बाय बे फना थाथोंसै so आं थांनोसै लेट जाबाय क्याबाबो सफैबाय so bye guys Ladakh नि flight just 2 sector so I'm happy just मोननैल' sector होननानै so जियानो जादोंबा थांनोसै bye bye home So guys, आङो फुंनि 3टायावनो मोननै सेक्टरनि थाखाय पुल आउट जादोंमोन आरोना so 4टासोआव आं ओंखारबोबायमोन फ्लाइटआव थांनो जास्ट मोननैल' सेक्टरमोन दिल्ली ले दिल्ली ओमफ्राय टाइमावबो सहैनानै बाट दिल्लीयावबो अखा हागासिनोमोन प्लास लेनि वेदारा थिग नङामोन आरोना so it's 2 डिग्री सेल्सियास लेआव ओमफ्राय आरो जायनि थाखाय जोङो क्लियारेन्स मोनाखैमोन बाट लेटार टेक अफ जाबाय ओमफ्राय टेक अफ जानायनि उनाव ओजा लेआव जोङो लेन्ड खालामनो हायासै आरोना इन एयारनो जोबोद गोबाव होल्ड खालामबाय जोङो बिकज लेआव लेन्ड जानो थाखाय भिजिबिलिटिखौ 5 किल'मिटारनि नांगौ ओमफ्राय जों माने जास्ट 3 किल'मिटारनिल' भिजिबिलिटिखौ मोनगासिनोमोन so बेखायनो एयारक्राफ्टखौ लेन्ड खालामनो हायासै जोङो डाइभार्ट जानांबाय डाइभार्ट जानानै दिल्ली सफैफिनबाय आरोना so almost 3 hours 40 minutesसो जोङो सायावनो थादों बिनि उनावसो लेन्ड जादों आरोना So guys, finally सफैबाय so जियानो जादोला सेफलि लेन्ड जाबाय आरोना ओमफ्राय न'आवबो सफैबाय नै so दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै thank you so much for watching my vlog till the end guys bye love you all